खुलुमबाय लोगोफोर आंनि चाम्पा ब्लगआव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनै आं बिराद इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों नोंसिनि सिगाङावहाय मानो होनोब्ला नै आं दायो हस्पिटालाव दंमोन हस्पिटालनिफ्राय आं रुमाव फैबाय ओरैबायदि लोगोफोर माने गथ' जोनोम जाखांनायनि उनावहाय खै मासनिफ्राय एबा खै सप्तानि उननिफ्राय गथ'आ थाफिनो बेखौहाय फ्रायानो मिन्थियाबो जानो हागौ हयथ' मिन्थियोबो जानो हागौ दिनै आं बिनि बारैयावहाय रायलायगोन दिनै गोबां बिमाफ्रा मा जायो माने आन्दाजखौनो मोना गथ' हामखांनायनि उनावहाय दिनै मेन्सआ सोरनिबाया मास मोननै मोनथाम बन्द' जायो खायफाना 6 मास बन्द' जायो सोरनिबाया बोसोरसे 1.5 बोसोर बेफोरबायदि बन्द' जायो बे पस्ट नेटेल पिरियडआवनो दिनैहाय बिमाया आरोबाव प्रेगनेन्सि जाफिननो चान्स थायो दिनै बेफोरबायदिनो गथ' मोनखांनायनि उनावहाय जेब्ला समावहाय मेन्सआ फैफिनबाय थाबावो एसे एसे दिनै 15-20 दिनसो फैयो बिनि उनावनो आरोबाव मा जायो लोगोफोर बे गथ' थायो सोरनिबा गथ' थाया लोगोफोर स' नोंसोरो मोजाङै खोनासं बे भिडिअखौ जायफ्रानाखि बिमा गथ' गोरलै गोनां बिसोरो मोजाङैनो खोनासं लोगोफोर नाय दिनैहाय मेन्स जायाब्ला गथ' थाया बिदि नङा लोगोफोर दिनै गाराय गाखांनाय लोगो लोगो मा जायो माने हौवा हिन्जावनि अनलायनाया बारा जायो एबा हौवा हिन्जावनि मोदोमनि सोमोन्दो थानाय जायो माने गथ' मोनखांनायनि उनावहाय लोगोफोर जेब्ला समावहाय गारायफ्रा गाबाय माबाय होमब्ला समावहाय निस्सय हौवा हिन्जाव सोमोन्दो लाफिननाय जायो बे समावहाय बिमाफ्रा मा जायो लोगोफोर माने हयथ' साननोबो हागौ आंनि मेन्सआ फैखायाखै माने गथ' मोनखांनायनि उनावहाय मेन्सआ फैखाया गथ'आ थाया बिदि नङा लोगोफोर दिनैहाय मा जायो नों गथ'नो आहार दौदोंब्लाबो नोंनाव मेन्स फैयाखैब्लाबो गथ' हामखांनाय लोगो लोगो मेन्सआ बन्द' जादोंब्लाबो माने गथ' थानो चान्स थायो अभुलेसन जायो दिनैहाय नै आंनाव जोंनियावबो पेसेन्ट फैदों दिनै मा खालामनो गथ'आ अनलि 9 मान्थल' दिनैहाय बियो प्रेगनेन्ट जाफिनबावबाय बेसेबां दुखुनि बाथ्रा बियो बिराद गोदाव सोराव मोन्दों गोसोखौ माने आंनाव मेन्सआनो फैयाखै दिनै आं माबोरै प्रेगनेन्ट जाफिनखो बेफोरबायदि कुइसन जादों स' थायो लोगोफोर दिनै मा गथ' मोनखांनानैहाय दिनैहाय माने मेन्स जाखांनाय लोगो लोगोबो बे सप्ताथामनि उनावबो माने गथ' मोननानैहाय सप्ताथामनि उनावबो लोगोफोर मा जायो प्रेगनेन्सि जानो चान्स थायो निस्सय थायो फ्रायानो मा जायो बे समावहाय बिराद हुसियार थानो गोनां नङाब्ला बिमा जानो हागौ लोगोफोर आरोबाव नेक्स्ट गथ' प्रेगनेन्सि कनसिभ जानो हागौ बेफोरबायदिनो जादों दा बिराद दुखुनि बाथ्रा लोगोफोर नाय गथ'आ गोरलैयैनो दङ दिनैहाय बेफोरबायदि कनसिभ जायोब्ला दिनैहाय ना गारनो ना लानो आरो बे बिमाया माबाव लोगोफोर दिनै सिजारिं जानाय स' सिजारिं जानाय बिमायाथ' बेफोरबायदि लानो हाया दा गाव खय मास प्रेगनेन्ट जाखो बेसेबां मान्थनि प्रेगनेन्ट बियो गावखौनो मोनथिला मा होनब्ला बेहाय मेन्सआ सुवाखै 9 मास जाबाय माने गथ' मोनखांनायनि उनावहाय स' बियो दा मा खालामनांगौ लोगोफोर बियो सन'ग्राफियाव थांनांगोन सन'ग्राफि खालामखांनायनि उनावसो डक्टरा बेखौ नायगोन लोगोफोर स' बेफोरबायदि जायो बिनि थाखायनो मा खालामनांगौ जोङो गथ' मोनखांनाय लोगो लोगो जुदि हौवा हिन्जाव रिलेसनाव जुदि थानो गोसो दङब्ला माने कन्ट्रासेप्सन बाहायनो हायो जेरैहाय इजि पिल बाहायनो हायो नङाब्ला कन्डम मेल कन्डम फिमेल कन्डम बेफोरबायदिखौ बाहायनो हायो लोगोफोर नङाब्ला कपारटियाखौबोथ' जोङो लानो हायो जेबो नङा बे टाइमाव लाब्लानो माने उननि थाखायबोथ' खामानि होगोन माने गथ' थानाया 5 इयार्सनि दं 10 इयार्सनि दं बेफोरबायदि लोगोफोर स' जोङो बेफोरबायदिखौ बाहायनांगोन नङाब्ला माने बेफोरबायदिनो रिपिटेडलि प्रेगनेन्सि जायोब्ला माने बिमायाबो दुरबल जायो आरो गथ'फ्राबो बेफोरबायदिनो आहारफोरखौ मोजां मोनजायाब्ला एनिमिक जालांगोन दुरबल जालांगोन बेफोरबायदि जायो स' दिनैहाय मा जायो लोगोफोर खुनु गथ' थानायनि टाइम टेबोल गैया माने जुदि हौवा हिन्जाव जुदि बेफोरबायदि अभुलेसन टाइमावहाय जुदि लोगो मोनफ्लांबायबा निस्सय प्रेगनेन्सि जागोन गथ' मोनखांनायनि उनावबो मेन्स फैयाब्लाबो प्रेगनेन्सिया जाखायो 100% जायो लोगोफोर स' बेनिखायनो माने गथ' मोनखांनायनि उनावबो गावनो हुसियार थानांगौआ बिराद इम्परटेन्ट हामबायसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो